जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ बेवहाय मोनब्रै एनडिएफबि आफाद आरो लोगोसे इउबिपिअ जोंनि जाना थांनाय जि बिटिआर गोरोबथा 2020 जे 27 जानुवारियाव जालांबाय आरो बेवहाय दिनैनि दिनाव जाय हाग्रामा महिलारि बिथांमोना सरकाराव दैदेनदों आरो बिथांमोनजोंनो एकर्ड खालामनानै फैनाय बारग' जोंहा एनडिएफबि बिथांमोनहाबो राजखान्थियाव बाहागो लानायजों दिनै थांनाय बोसोरबायावबो प्रमद बर' बिथांनि सरकारा जालांबाय आरो दा गोदानै जिहेतु बिथांमोना राजखान्थियारि आफाद हिसाबै गोदान सरकार सालायबाय आरो बेजों बिथांमोना दिनै जिबादि बिटिआर गोरोबथाखौ लानानै मावफुंनाय मावफुङैखौ लानानै बिथांमोना दिनै राजखान्थियारि बुब्लियाव एरायनो नाजानायनि मोनसे थासारिखौ जों नुदों। नाथाय बेवहाय जों नुयो जे बर'नि बे थामथि गोरोबथायाव दिनै बिटिआरखौ लानानै आरो बर'लेण्ड हालामनि थाखाय आरो बर' माहारिनि थाखाय बेवहाय बयबो नोजोर लाखिनांगौ आरो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखि बुङा मानो बिथाङा सिफ थानाय समावनो बे गोरोबथाया जादोंमोन आरो बिथाङा बे गोरोबथानि सासे उइटनेस आरो बेजों दिनै राजखान्थियारि खैसाराव बिथाङा गुबुन गुबुन मुलाम्फाखौ साननानै बे गोरोबथाखौ एरायनो सानोबा जोंनि बर' माहारिनि थाखाय बे गिदिरथार मोनसे अलखदनि थासारि फैगोन आरो बेखायनो जोङो मिजिंथियो जे दिनैनि समाव राजखान्थि खालामनायनि मुङै जाहाथे राजखान्थि बुब्लियाव बे बिटिआर गोरोबथाखौ नासयनो नाङा मानोना बिथांमोनहाबो दिनै बेवहाय जुदि मोनसे गोदान थासारियाव राजखान्थि परिबेस मोनदों होनोब्ला दिनै जों बिटिआर गोरोबथानि बोसोरबा मोनसे सरकार थांबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो दा गोदानै जि मोनसे परिबेसाव बिथांमोना सरकार सालायदों बेबायदि मोनसे बुब्लियाव जाफुंसारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भारत सरकारखौ नारसिनलांगोन आसाम सरकारखौ नारसिनलांगोन आरो बेबायदिनो जोंनि एकर्डखौ 100 जौखोन्दो मावफुंहोनांगौनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन सम आरो थासारिखौ लानानै जोङो नारसिननायखौ आखायाव लालांगोन आरो बेजों दिनै जों मिजिंथियो राजखान्थियाव थानाय गासिबो बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय गेबेङै नोजोर बोनांगोन। आबसुनि इउपिपिएल आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएल सरकाराव गैयिनि थाखाय आबसुआ दायो मा खालामो सोमावसारगोन दिनै बिथांमोनहा गुबुन गुबुन राजखान्थियारि खैसार खालामनो थाखाय रायजोनि सिगाङाव बायदि बाथ्रा बुंनो नाजागोन नाथाय गुबै बाथ्राया बे जे नोंगौ एबसुआ एकर्डनि सागानगिरि मोनसे आफाद आरो बेवहाय गुबै दायथ' गुबै बिबान हिसाबै दिनै इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय भारत सरकारजों सावरायनाय समनिफ्रायनो जोङो बिथांमोनखौ समायसीमा होनानै आन्दलन खालामगोन सोमावसारगोन बेफोर बाथ्राखौ जों जुलाइ दाननिफ्रायनो फोसावबोखानाय आरो बियो बे नङा जे दिनै बिपिएफ सरकार जानायखाय जों आन्दलन खालामदों बेजों खुनु दिन लिंक गैया। बेवहाय बड'लेण्ड सरकारा जि दानांगौ सोर दागोन दाया दाबाय थागोन नाथाय बेखौ मावफुंनायाव भारत सरकारा गुबै आखाइ दं मानोना संबिधान संशोधन जानांगौनि थाखाय पार्लामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट जानांगौनि दाबियावसो जोङो बे आन्दलनखौ खालामदों आरो बेयो बिपिएफ बिरोधिबो नङा आरो बे बड'लेण्ड बिरोधिबो नङा आरो बेवहाय दिनै जोङो बर' माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै गावनि दिथाखौ दिदोम खालामनो थाखाय बे जोंनि मोनसे नोजोरनि आरो बिटिआर एकर्डखौ मावफुंनायनि थाखायसो सोमावसारदों। बेराफारसे जिथु थागिबि हारिबो दं आसामाव दा बिथांमोना हारिनो जि मिनिस्ट्रि बेखौ लानानै सोमावसारनो थांगासिनो दं बेयाव आबसुनिफ्राय माबायदि बिफाव लागोन जोङो बे जि आसामाव मोनद' हारिनि जे एसटि इस्युखौ लानानै जों आसामनि गासै ट्राइबेल हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा क'र्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशनजों सिसिट'आजों जयै लोगो नांनानै जायखिजाया आसामाव जोङो ट्राइबेल हिसाबै गसंथानानै एबा जोंनि थाखानाय इन्डिजिनियास ट्राइबेलफोरनि हेंथायै गोदानै ट्राइबेल जानायनि जे मोनसे सम्भाबनाखौ लानानै दिनै जायफोर सोमावसारनायनि हाबाफारि लादों बेवहाय जों मैखोमै बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोङो सिगांनि जोंनि थांखि बायदियै जि दिनै गोदानै एसटि खालामनो थाङोबा थाखानाय 14टा जे जोङो बाहाय आसामाव ट्राइबेल हान्जा दङ बेयाव कमिउनिटि हिसाबै जोङो गोबां खहा जागोन होननानै जों नुहुरदों आरो बेखायनो जोङो जथायै बर'नि जोङो मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जोङो ट्राइबेलनि गुबुन गुबुन दिनै 13टा आफादजों लोगो नांनानै दिनैहाय सिसिट'आनि नाजानायजों सिसिट'आनि दैदेननायाव जोङो मैखोमै हेंथा खालामनायाव बाहागो लागोन।